दिनै एनडिएफबिनि मुंख्लं सान बिटिआर नाङै एनडिएफबिनि फालिगा 34थि मुंख्लं सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लायावबो मुंख्लं सानखौ गाजा गोमजा फालिदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियावबो एनडिएफबिनि मुंख्लं सान फालिदों। हाबाफारियाव बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा आलासि महरै बाहागो लाना एनडिएफबि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावना खौरांगिरिनो मा फोरमायखो नायनि फै। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। जितु एनडिएफबिनि जि मुंख्लं सान बा दुखुनि सान बे समाव मा बुङो? दिनै 14 सेप्तेम्बर नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा एनडिएफबिआ बिथांमोननि गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि मुङै जिहेतु बिथाङा दिनै मुंख्लं जादोंमोन, दा बिथांनि मुंख्लं जानाय सानखौनो एनडिएफबिनि मुंख्लं सान महरै फालिदों। आरो बे हिसाबै नैबे डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव आगोलाव जिहेतु सिसफायार थानाय समाव बिथांमोना बे केम्पआव थायोमोन। दा बेयाव मोनसे मुंख्लं खाम्फा दङ। दा बेयाव नैबे भेरगाव हालामनि डिमाकुसि खाग्राबारि हालामनि जेसेबांखिनि एनडिएफबि दङमोन आरो मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरखौ लाफानानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि लादों। आरो आङो नैबे समाव एनडिएफबिनि साफ्रोमबो मुंख्लं बिथांमोनखौ आङो सिबिहरदों, खुलुमहरदों आरो मुंख्लं न'खरनि जिफोर फोलेर बा सोद्रोमा दङ बिथांमोनखौबो आं आंनिफ्राय सिबिनाय जासिदों। आरो जायफोर एनडिएफबिआ गोलाव सम नांनानै सोमावसारनानै दिनैसिम थांनानै दङ, आं बिथांमोनखौबो बिथांमोननि गोलाव जिउखौ आङो गोजोन जिउखौ आङो हास्थायहरदों। आरो बिथांमोननि जि बावसोमनाय आं बेखौ दिनै नैबे सानाव आङो आंनि गोसो इसिंनिफ्राय आं साबायखर जासिदों। मुंख्लंफोरनि न'खरफोरनि जायफोर जालांबाय बिथांमोनखौ एसग्रेसिया होनायनि खोथामोन, बेयो मा जाना दङ बेसे? बिटिआर सुक्ति बायदियै एनडिएफबिनि जेसेबांखिनि गद दङ बिथांमोननि मुंख्लं एक्सग्रेसिया एबा क्षतिपुरन एबा रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बियो दायो मोनसे सार्भेयाव दङ। माखासे डकुमेन्टस गैयै माखासे बेबायदि मुंख्लं सुबुं दङ। बिथांमोनखौ सार्भे खालामनाया जोबोब्लानो मुंख्लं न'खरनो बे एक्सग्रेसिया होनाय हाबाफारि बे हाबाफारिया जागोन। आरो बेखौ जोंनि एनडिएफबिनिनो आरो बारग' दैदेनगिरि लोगोसे एबसुनि बिथांमोना बे नायबिजिरनाय खामानिखौ सरकारखौ मदद होगासिनो दङ। गामि बारायनाय आरो सुसननाय बा दानख'नायनि बे सिमना बारायनायनि खोथाया माबायदि जाना दं एसे? बिटिआर सुक्तिनि बियो मोनसे दफा गामि बारायनाय एबा जोंनि जि आगोलनि बिटिसिनि जि सिमा जोंहा माजबादसिमल'मोन एबा बरसरासिमल'मोन आरो बेखौ लखिमपुरसिम एबा हलंगिसिम लांनायनि जि हाबाफारि बियो मोनसे कमिसन दानायनि गेजेरजों नायबिजिरनाय हाबाफारिया जोब्बाय आरो कमिसना अलरेडि सिमा बारायनायनि जि मेप बा तथ्य बेखौ सरकारनो